खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां गिबियाव खोनालांदो। दिनै 2 एप्रिल फिन बारायदों पेट्रल डिजेलनि बेसेनखौ। पेट्रलनि बेसेनखौ दिनै 88 फैसा आरो डिजेलनि बेसेनखौ 85 फैसा बारायदों। गुवाहाटीआव दिनै पेट्रलनि बेसेनखौ बारायनायनि उनाव गुवाहाटीआव 102 रां 55 फैसा आरो डिजेलनि बेसेना 88 रां 44 फैसा सहैबाय। बेबादिनो हादरनाङै हादर बेसेन बांनाया बयखौबो साननो गोनां खालामदों। BPFनि गेदेर खहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 39 नं खैरब खन्द'नि बिवाबाव गासै 500निबो बारा रायजोफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबफैयो। UPPLनि लेङाइ आफादगिरि प्रमद बाग्लारिनि दैदेननायाव खुंफुंनाय UPPLनि जयनिं हाबाफारियाव गासै सा 500निबो रायजोफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबफैयो। फैगौ समाव उफ्रा बिसायख'थि जायोब्ला UPPLआ देरहानाया 100% देरहानाया रोखा जानानै UPPLनि लेङाइ आफादगिरि प्रमद बाग्लारिया बिथाङा बुंथियो। BTR सरकारनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां बिथांखि। मुङा गियाननि सोरां बिथांखिनि। बेनि गेजेरजों गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 राङै होनाय जायो। दिनै BTRनि EM निलुत सोरगियारि बिथाङा रौता ओनसोलनि गोरिब फरायसाफोरनो गावनि आखाइजों रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बे बिथांखिनि रां अनसुंथायारि चेकखौ रानना होदों। उदालगुरि जिल्लानि बेरगाव जिल्ला बिजाब बाख्रियाव BTRनि EM दावबायसा बर' बिथाङा फरायसाफोरनो चेक राननानै होदों। 22 नं कक्लाबारि बियाबनि फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। MLA लरेन्स इस्लारिया फरायसाफोरनो चेक राननानै होदों। दासिमनि भिडिअ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायना मोजां जाबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।